लोगोफोर बयनिसिमबो गुड मर्निं नै लोगोफोर जों दिनै बावखुंग्रि हाजो गाखोनो थांनो नागिरदों आरो हाजो गाखोनो थांनो थाखाय नै दा रेडि जाबाय रेडि जानानै ओंखारबाय आरो ओमफ्राय नै दा बिब' बिगुमैमोनबो थांगोन आरो इसोर नेबाय दं ओमफ्राय नै दा ओंखारनानै रेडि जाबाय आरो नोजोंहाय बिबाजैमोनबो बिदामोनबो नै लोगोफोर बावखुंग्रि मोनफैबाय जोङो ओमफ्राय नै दा गारिखौ दोनबाय आरो गारि स्टेन्डआव ओमफ्राय नै मेथाइ लाबाय जानो थाखाय ओमफ्राय नै जि मानसि गारिफोरनो नै लोगोफोर दा जोङो थांगासिनो आरो गाखोनो नै माइब्रानि दायो लोंनो हागोन फाय बेग लानांगौमोन बेगावसो बाना लानांगौमोन बावखुंग्रि मोनफैबाय गावसोरनियानो फालिग्रोखायोना ससियेल मिडियानिफ्रायनो बांसिन माबा जालांबाय आरो जोंहा मा एसे ज' ज'आखै मा बावखुंग्रि जासाबोमोन फार्स्ट मबाइल मोननायाव बै गस्ला सोलायसै खोमा इनो गरमाव इनो थबखोबाय Dilema. Mấy chú tại nhà về. Ăn cho cày nữa, mấy chú chơi làm rồi. Cày bên đấy. Đây. Rong. Không có gì đâu. Này लोगोफोर बावखुंग्रि बर' सिख्लाया दा जोङो गाखोजेननोसै लोगोफोर जोबथारबाय मालाय हनै जरा लायै लायै बेरायहै Nên lấy con mình nó rột thôi vậy mình không dễ không làm nên không cứ vậy phải cái gì mà
Nah, logoफोर जोबथाखो जुसिमोन जाय खालामो आंना ini mundur dong lebih sering दैखौ जों खालामनो दै लाबोयो दैखौ लानानै ओमफ्राय लोङो नामा बिलाइफोर माखाबो दै दं जै आदा सिगाङावबो दं Lagon, tuh. Finally मोनफैथारबाय गोजौ थांला ओइ थ' थांगोन गाबोदो ओइ आं ओंखारदोंमोन Mana ada toro tuh? Sana? Toro, apa mun dia? Oh, di gol. Coba. Ah, mana? Abu mi đâu. Nước đâu vậy? Sorry. Ini baru full udah di
जोंहा दा थांफिननोसै मुदो खांबाय हगारनायाव मारै हगारग्रा बयबो गाखोदों दे लासै गाखोलाय ओंखारलाय रावबो गाज्रि मोना इसोर गोदान नै लोगोफोर जोंहा फाइनालि हाजोखौ गाखोनानै गाहायाव मोनफैबाय आरो ओमफ्राय मेंनानै जनानै दंबाय दं बे बिब' बिदामोना दासिमबो फैयाखै आरो इसोरखौ नेगासिनो जों दा বড় ডাঙরের আরো খুব সুন্দর করে অনুষ্ঠানটা আপ করেছে তার কারণে এগৰাকী পৰিচালনা কৰাৰ দায়িত্ব আৰু আজি এই সুন্দৰ অনুষ্ঠানটোৰ দ্বাৰা আমাৰ সমগ্ৰ বালখুন্দি উৎসৱটো সমাপ্তিৰ দিশলৈ আগবাঢ়িছে আৰু কিছু অনুষ্ঠান আছে আৰু এইটো মুহূৰ্তত মই কলাগড় পৰাই আগবঢ়াবলৈ আগবাঢ়িছোঁ বাগুৰুম্বা বাগুৰুম্বা জাতনা মাবলা খংলা মাবলা থাবৰো নাই গামলা লগন Bagu, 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 ধন্যবাদ জনাইছো ভোটত আগবঢ়াইছো আমাৰ মাজত মধ্যমণি ৰূপে উপস্থিত থকা थांनिसै जोंहा गायखांना फैबाय डॉक्टर सुरत नार्जारी महाशय